हायनारि नोंसा मामा बाबामोना नोंखौ मालाय जा अनो खोमाना गारिबो बायना होलायथारबाय। औ जाम्बालाय सासेल' फिसाजोखौ अनाबालाय सोरखौथो अननांगौ जाखो जाम्बा। नोंखौबोथ' अनगोन ना नोंसा आदै मादैमोना मानोथो अना जानो नोंसो नुवा दा अननायखौ बिमा बिफाफ्रालाय जायोबाबो अनखायो माथो गावनि फिसाखौलाय। अननायालाय अनो मिथिखायो आं होमबाबो नोंसिनि बायदि होनो हानाय केपासिटि गैया आरो जोंना। जेबो नङा दे नों गोरजिया थाहैबानो जाबाय दे जोंनावहाय। होनो हायाखै मा जाखो गोनां गैयैजोंलाय माथो खोथा जोंनावहाय थाहैनो हागोन दे जेबो नङा। ओमफ्राय आं नोंसिनाव बिदि थाहैनानै आंबोथ' सासेल' फिसालाना जोंहानि मामा बाबाखौलाय सोरथो नायनांगौ जाखो बिदिबाथ' मोजां जानाय नङाना खोथाया। बेफोरबायदिनो बाखादोंमोन आं नोंखौ गोसोथोनो साला दानिफ्रायनो बिमा बिफा अनग्रा होमबा बिमा बिफानिखौ अननानै आंखौ नों गावनि आथिं सिङावसो दोनगोन खोमा। बिदि नङालै खोथाया नों बेलेगसो बुजिबाय आं बिदि बुंनो नागिराखै। ओइ नै जोंहानि न' खाथिनि आनैया गारिखौ लाखिनो होदों र' लाखिथ'लाय। ক'ৰ পৰা আহি আছা তোমালোকে? आंटी आम्ही टाउनर परा और আপুনি? बिराद गिदिर गिदिर रायलायबाय था बिराद महर गोसा बुरिखाय बियो सिथाबना थानो हाया खाथियाव। মাজনী কিবা বেয়া পাইছা নেকি? নাই মানে নাই आंटी একো বেয়া পোৱা নাই কি বেয়া পাব আৰু আপোনাক। নাই दे खिन्थु आं मोजाङै मोजां बुंखादों बे बुरैखौ गारिनिफ्राय ओंखारो नङाबा सिरि थानो हो आंनि खर' खाथि खोमा खाथियाव बेयाव आंनि खर' मेलेम गरम गुदुं खालामबाय थानाङा। नङाबाथाय सबथागासिनो खोरखिजों बारहोगोन आं बेखौलाय गोसोआव लाखा। বাপা মাজনীয়ে কিবা বেয়া পোৱা যেন লাগিছে দেই মই নামিয়ে থাকো নেকি খোজকাঢ়িয়ে যাম দে পামেগৈ এতিয়া। हायनारि नों माने एफा रागा जोंखो बेथ' जोंनि खोथा जेबो मिथियाना बियो रायलायगोन खुगा दङ रायलायखागोन दा नों बेखौलाय मानो गाज्रि मोनदों दे जों थेने मोनहैथोंसैल' मोनहैखासिगोन गाखोथोंसै दा। आंटी एको নহয় दे बहक पामेगो इতিয়া क्यों नामिब লাগে নো? নাই বাপা মানে কিবা এটা ঠিক লাগা নাই। এ মোটি বুড়ি শালা তোর ঠিক লাগা না লাগা এই তোর বাপেরে গাড়ি নাকি তোর বাপেরে কিনি দিয়া নাম ইয়ার পরা নাম। আৰু গাড়ী ভাড়া কিমান হৈছে দি যা গাড়ী ভাড়া পইচা। माने एथ' गाज्रि बुंखो नोङो हायनारि इसिबां गाज्रि गोसोनि मानसिना नोङो नोंमारगौ माहाजोनफोरनि गोसोआ बिदिसो जामारो खोमा बिदिनो खोनाखायोमोन आङो। बेयो गाखोफानायालाय माथो जाखो बेखौनो फैसा बिलायबाय आरो नोंहा गारि भारा गाखोथोंसै दे जेबो नंला बैयावनो ओंखारनोसै जों सानैबो। आहा गाड़ी सालायनो डिस्टार्ब जादों नोंनि खाथियाव फजना लायो थां आंनि खाथियाव नङा। आंटी আপুনি ইয়াতে মোৰ চিটতে আহক নেকি গাড়ী চলাবৰ কাৰণে ডিষ্টাৰ্ব হৈছে বোলে। হ'ব দে বাপা তুমি ইফালে যোৱা অলপ। बिराद समायदों बिदिसो नोंनि आखला बिखौनो गोसोखायोमोन बियो ओंखायनोथ' गोरजियाबो थाहैनो ओंखाराखैमोन आंजों बिनिखायसो गोरजिया थाहैनो बादों आरो सिथाबनानै थाबाव ना बिराद समायदों नोमा नोमफानि हरनाय गारिखाय बेयाव। मा जेरैबो प्रब्लेम गावजों जिरायबाबो प्रब्लेम आंजों जिरायबाबो प्रब्लेम इसिबां गाज्रि सानाखैमोन आं हायनारि नों गोसोखौ लाखि गारिया बेयावनो लाखि नोंनि गारि नोमा नोमफानि बायनाय गारियाव गाखोआ जोङो। दासो मिथिबाय आं नोंनि गोसोखौ दासो मिथिबाय लोगो मोनबाय नालाय गार्लफ्रेन्डखौ ओंखारखासिगोन ना आंनि गारिनिफ्राय ओंखारदो मानोथो ओंखाराखै नांलाबा आंनो नोंखौ दिनैनिफ्राय दा नायखाबो नोङो आंखौ नों बायदि हाजार सेंग्राफोर लाइन लानानै दङ आंजों गैजारोङिनि फिसा साला नोंहासो मोननाय नङा बुरैखौनो ला नोङो साला बांग्रा। आयौ सिखोरनि इसिबां गाज्रि सानमाराखैमोन आं नोंखौ एबारबा हले गाखोलां ओंखार नोंखौ दिनैनिफ्राय लांलाबा आंनो सिखोरनि बलक नुथु आरु डाइनिर गारित बलक आंटी बलक नामू आमी। মাজনী যাও থাকা বাপা তুমি আহি থাকিবা দেই মই যাও। হ'ব দে आंटी মই গৈ আছো আপুনি যাওক। हायनारि एसेबां गाज्रि मोनबाय आरो नोङो मोजां मोननायावलाय बेफोरबायदि जाखायो माथो माखौथो एफा गोमजोर जिरायबाय थाखो खमसे खम दाथ' रायलायदो ना नों बिदि बुंनाङामोन ना बे सासे बिमानि समान एसेबां दुखु मोनलांबाय बियो बिदि बुंनो हामालै। रायलायनाङा आंजों रावखौबो रायलायबाय थाया आं रायलायनो गोसो गैया आं रावजोंबो गावबागाव थां। दे बेयाव थाबाय थाजाला नोंबो न'आव थौदो आंबो न'आव थांसै आरो नङाबालाय बे दखानाव माबाफोर जालांनोबा जादो। जासिनो फैदों जाग्रा सों मा दङ लाबो ओमफ्राय लाबो दा जल्दि मा दं।
जासिनानै माखौ गल'ल' नायबाय थाखो लाबोदो जिरायनोसै आं माबार लाबो हायनारि नों गाज्रि मोनाबा आं फंसे बाथ्रासो बुंनो सानदोंमोन। दे बुं गाज्रि मोननाय मोननै बाथ्रा बुंबाय थानाङा फिल्मनि बायदि लेक्सार मारिबाय थाना बेयाव माबार हायनारि माने आंनाव फैसाया एसे खम नोंनाव दङबा नों होथ'दो ना। माने आंनाव 10 रुपिसल' दङ। आं बिदि बेरायगोन होननानै फैयाखैमोन आं ओरैनो न'निफ्राय लामायावल'सो ओंखारबोदोंमोन। ओमफ्राय नोंखौ लोगो मोननानैसो नोंजों फैफादोंना आङो। माने आंजों दायो फैसा गैया नोंनाव दङबा होदो अननानै प्लिज गाज्रि मोननाङा। आयु भिखारिबा इसेबां भिखारि जायोना मानसिया। नों दानो बिदि जाहोनाय आन्थाखौनो आंखौ गिखाबाय जाहोनायनिखौनो हायाखै होमबा देनां आं बिनायखिनिखौ नों मा होनो हागोन नोङो आंनो आं मोननायनि नोंहा जेबो माबा गैला दे नों आं मिथिला नोंखौ जेबो नांला दे नांला जाला नोंबो थांदो न'आव आंबो थांसै आरो दिनैनिफ्राय आंखौ नुनोबो दालुगैसै आंखौ लोगोबो हमनांला आं बहा थाङो बहा थाया आं मा खालामा आंनि गोसोसै नोंबो गावबा गाव गोसो बाय गेट लस्ट एन्ड गुड बाय सेसलै नों मानसिया बुजिमारा। नायगोन आं नोंखौ